हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय। बे भिडिअनि आपडेटआनो जादों जाम्बी फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों सायखं। बे सावथुनखौ डाइरेक्ट खालामदों जिसुस खेरखातारि। बे सावथुननि प्रडिउसारानो जादों बिरफुं बर'। बे सावथुननि स्ट'री आरो स्क्रिप्टखौ होदों पंकज लाहारी। डिअपिआव दं भदा खेरखातारि। एमइउएखौ होदों जगत बर'। लोगोफोर, बे सावथुनाव गुबैयै फाव खालामदों बर'नि सासे मुंदांखा सिनियर फावखुंगुर अम प्रकाश खेरखातारि आरो मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारि। लोगोसेनो फाव खालामबावगोन जिसुस, रुबुल, अमित, जुनु आरो गोबां फावगिरिफोर। लोगोफोर, बे सावथुना जोंनि हारिजों गोरोबफ्लेनाय मोनसे समाजारि सावथुन। बे सावथुना नायनो जोबोरैनो मेहेरगोनां जागोन बेखौ जों आसा खालामबाय। लोगोसेनो बे सावथुनखौ नायनो थाखाय जों जोबोरैनो एक्साइटेड जानानै थाबाय। बे सावथुनखौ जाम्बी फिल्म प्रडाक्शनाव थाबैनो नुनो मोनगोन बेखौ जों मिजिंथिबाय। बेजों लोगोसे बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। गोजोन्थों।